Salam lak Corolla Hello guys, नै जों दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनायनोसै दा माने जोङो दिनै अमा लाबदो नै नायनो हागोन नोंसोरो बेखौ जोङो सुप बानायगोन इउटुबाव सलियाबा अमा बेपारि जानोसै फार्स्टआव नायदों माथो बेदरा बाय गेदेर गेदेरानो जानो मोजां दे नै बेयो जोंनिया खावनायनि थाखाय नै बेबो बेखौ जों सुपआव होगोन बिराद गोथाव जानो होयो लिभार बिराद मोजां नुदों साफा बेदरा जायो दे साइसआ ना पियाज काटिं सोलिगासिनो दं बेखौ जोङो सुपआव होगोन दे गाइस फार्स्ट टाइम अमानि सुप दिनैसो खोनादों आं गाइस बेयाव थावबो होनाय जानाय नङा दैजोंनो संनाय जागोन गाइस थावबो होआ बेयाव जोङो हाइजें थागोन सामब्राम गुफुर बेनिफ्राय नै बेयाव जिरा दोङो जालुक दोङो आरो नोरसिं बिलाइखौ होगोन जोङो कारि लिप्स नोंथांमोना नायलांबाय मोजाङै कारि लिप्स लेथ्रा जाबा सुस्राखौनो जागोन फार्स्ट टाइम दिनै टेस्ट खालामना नायनांदो बोरै जायो थावबो होआ जोङो बाहाय गोबा गोबा होदो दै पियाजखौ माने थावदो एवा नालाय दैजोंनो फोमोननांगोनथ' मा रखम बानायो नोंथांमोना कमेन्टआव रोंगौबा बुंहरसं थाव होगासिनो अमाखौ दे माखारि दे अखा हां जासोदो जायाखैना दाबो जाबाय बहननोसै दे बहनदो मस्लाखौ देखांबाय जों दा बिलाइखौ होखानोसै सुपनि थाखाय ओइ दाउफोराबो माबा केके कुकु बेगर नै जों दा बेदर खावनो थाखाय औवा लायगासिनो दं औवा गाइस आखाइ सिलायलांबाय नै औवा दाननानै ओंखारलायबाय सावथान इन्डिया होनदो आखाया सालाम लाक Corolla India get out बोथोरखौनो माबा दिनै अखा फैगोन बायदिसो मोनबायलै खोमसि जाजोब्बाय नै एकदम
मा होनो दे बुं Coriander powder, ओमफ्राय jeera powder, ओमफ्राय garam masala, ओमफ्राय meat masala, ओमफ्राय ओमफ्राय फानलु गुन्दै, curry leaf. दे हो होथ'ना दैखौ Belek tasty modelnya gitu. Ini sana. wow दा दसे थानानै दै होनोसै इनिफ्राय अमा खावबावनो होदोंना अमा खावनायनि जगारखौ बानायनोसै जों दा दे होदो दैया अमा खावनायनि थाखाय सां बानायगासिनो दं सां Mana beda jalan macam dia itu. Jadi sampai dah nanggung fokus mana. Dia sudah punya. Heavy meat. बेदरा किन्तु बरिया मोजां फायदो बायदि मोनदों आं मोजाङानो सुथाव जायैखो ओरै सिदाखौनो सुना हो इखो मोननै खालामनांगौ मोननै नङाबा उनाव मेजेमा गललांबा माबागोन ना बनखौ सेफायना होना हो उनसो लासै लासै मोनबाय थासैना ओरै दा आरामसे अराव होना दोनबाय बनाव खामबाय थाबाय अमाबा अर गोमोरनायनि टेनसन लानाङानो देमगोन बायदि बिलाइ गेसेना बेना रोसिया नै जोंनिया जाबायानो जानो नै जोंनिया अमा सावनाय इयो अमा सावनाय पर्क रस्ट बेनो जाबाय पर्क सुप सुप बिराद गोथाव दे जादो दे जादो रायलाय नोंसोरो थाव होनानै संनाय फार्स्ट टाइम जादों नोंलाय माबायदि मोनदों अमा सावनाय खद जादों बिराद फानलौ गयथ' गोसा बिराद जादों फानलुआ खामाखि हमबाय थादो
ओंख्रिखौ सोर संनाय बलराम बलराम ना oh manik खद जादों खिन्थु ओंख्रिया ना संनो रोङो खोमालै मानिकआ आंनिया हले बिखाया गोलैमारबाय दहायनिया नै जानोसै आं ya नों जागौमोन नामा betul mana ayo होआ नोङो थांनोसै दे आंबो लायनो मोजां मोनो फानलु खिन्थु बेलेग आलु बेलेग angga संनाया खद जादों थावनायाबो सोर थावनायखौ अमाखौ manik बा रोंजोबो नामा बेलाय देन्जार खोमा ना मानसिया मानो सिरि सिरि जादों नोंसोरो माने बिराद खद जादोंलै बुस्थुआ kod sana oleh mau henbet kesan जानायाव इन्टारेस्ट जादों बिराद खद जादों ना बेदरखौ जानो हायाखै नोङो जाना हो आं हले बिराद खद मोनदों दे नोंलाय masa मोजां ना sungkan nangko yang lah gua pun nih peri warnanya itu ke baronnya sih men, mbak sih men. Kau mijin bolong, muncul nih. Nah, kau jadi nih roastan aja. rosta masih kod जादों थाव होआखै खिन्थु फार्स्ट टाइम जादों दे दिनै बेलेग खद मोनदों न' गोथाव संदों खिन्थु संग्राया manik ya संनो रोंसोयो खोमा ना Modem nama, modem ke sana he. Kutang ada. Mana yang kau Bibur rasa kot bibur ke sana ngonsu. Itu bibur saja ya. oh ya gue anda sana ini ngapain आंबो जानोसैलै ya माने ओंखाम नांगौ लाबोखादो नांला angkri itu kan खद जादों न' ini ada sih kurang mana nak kerja deh no panlu besar oke panlu aja guys nih panlu aja ini aja mana rusi pot satu ini dah lagi nang gimana
अमा हाराया बिराद गोरालै अरनो हाया ए लै फैया खोमाने खावनाया होना ला बेदरा होना गैला ओंख्रिया जखल जादों माथो बेदरा coba ओंख्रिया देखो मेजेम गोलै मिथियो अरनानै udah aku udah biasa deh Thailand enggak masih sih Thailand juga namanya sing satu ya mana deh ओमफ्राय खोना है hei sana rumah apa pernah lihat mana paham ya अमा बायदि खारना दङ oh mau besok untuk Thailand kan enggak अखाबाबो माबा जानो बानाय बानाय जाबाय थादो जानो हाया जानो फानलु आलु देले फानलु आलु मेथो बिदि खांना फख्रियाव बाज्रुमनांगौ ना मानसिफ्रानो बालु बालु जाजोबो जानो हाला आंलायबाय नाया ओरै ada yang gitu Berapa kerja deh tes di next time sama orang gitu nih मालाय बाबुमोन हाला हाला नुजोब्बाय दं मानसिफोरखौनो gila hala anggai datanya sini ke हाराया डाइनासरनि हारा hari ini sih sana sih oke जा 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 हाला हाला गोथाव खालिसो जानाय what the food बेखौ जाबोनांगौ babu hey guys दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय जोङो जानो हाथ'ला दा बहुद आंगायबाय जानानै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामना हो कमेन्ट खालामनो दाबाव आरो र' खिन्थु साबस्क्राइब खालामना गालांथार दे जाय नायो बावथारनाङा बाय बाय सामब्राम जालायदों मानिया बोरैया बिराद खर्च जादोंमोन खिन्थु बुस्थुआ